हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव लानानै फैनाय जादों मोनब्रै मिथिनो गोनां खौरां। आसामनि रादाब बिजोङाव सिबिथाय होनाय रादाब बुथुमगिरि बिथांमोननो आसाम सरकारा होनो लादों पेन्सन। बिटिआरआव अटल अमृत अभियान नेटवर्क हस्पिटाल गायसननो थाखाय आसाम सरकारजों सावरायदों। ना फालांगियारि बिथांमोननि थाखाय मिरु सरकारा होदों इन्सुरेन्सनि सुबिदा। मेडिकेल लाइननि फरायसाफोरनि थाखाय दिनैनिफ्राय सोलिबाय एनइएटि एन्ट्रेन्स एग्जामनि अनलाइन फर्म फिलआप खालामनाय हाबाफारि। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। आसामनि रादाब बिजोङाव सिबिथाय होनाय रादाब बुथुमगिरिफोरनि थाखाय आसाम सरकारा बिथांमोन बादि सुबुंनो होनो लादों आसाम पेन्सन मावथांखि 2021-22। बे मावथांखिनि सिङाव थागोन आजिरा मोननाय रादाब बुथुमगिरि आरो बे बिथिंजों सोमोन्दो गोनां मावथि बिथांमोना फैगौ 20 जुलाइनि सिगां www.dipr.assam.gov.in वेबसाइटआव थांनानै आर'जलाइ गथायनो नांगोन। नङाब्ला आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों, नोंथांमोना बेनिफ्रायबो चेक खालामनानै फोरमायलायाव फोरमायथिनाय बादिब्ला बिथाङा 60 बोसोरनि बांसिन जानो नांगोन। बिथाङा आजिरा लानाय जानो नांगोन। फट' रादाब बुथुमगिरि, रादाब दैथायगिरि, सावगारि लागिरि आरो बिथाङा आसामनि गोजोर थागिबि जानायजों लोगोसे 20 बोसोर बिथाङा रादाब बुथुमगिरिनि खामानि मावनाय जानो नांगोन। बिटिआरआव देहा फाहामथायनि सुबिदाखौ साबसिन हामसिन खालामनो थाखाय बिटिआर सरकारा नारायणी ग्रुप आरो रायजो सरकारजों सावरायदों। मिन्थिनाय बादिब्ला नारायणी ग्रुपआ बिटिआरआव अटल अमृत अभियान नेटवर्क हस्पिटाल बानायनाय खामानिखौ मावफुंगोन। बिटिआरनि रायजो राजाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां देहा फाहामथाय खालामनो हायो, बिनि थाखाय बे हस्पिटालखौ गायसननाय जागोन। सावरायनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे रायजोनि मानगोनां मन्त्रि श्री केशव महन्त आरो श्री अशोक सिंहाल बिथांमोना बाहागो लादों। नोंथाङा जुदि नानि फालांगि जेरै ना हमनाय, ना फिसिनाय, ना बायनाय फाननायनि फालांगि मावोब्ला मिरु सरकारा होदों मोजां खौरां। ना फालांगिजों सोमोन्दो थानाय हौवासायानो जा एबा हिन्जावसायानो जा बिथांमोना मिरु सरकारनि एक्सिडेन्टेल इन्सुरेन्सखौ बानायनानै लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना जेबो रां होनांगौ गैया। 10 निफ्राय 70 बोसोरनि बायदि सुबुङा बे इन्सुरखौ बानायनो हागोन। मुलाम्फा महरै नोंथांमोना मोनगोन। जुदि माब्लाबा जाब्रबथाय जायोब्ला मोनगोन 25,000 रां। जुदि जाब्रबथाय जानानै नोरजिया जानानै थायोब्ला मोनगोन 2,50,000 रां आरो जुदि जाब्रबथायाव थैयोब्ला मोनगोन नोगोद 5 लाख। जायफोर फरायसा बिथांमोना मेडिकेल लाइनाव फरायनो थाखाय नेनानै दंमोन, बिदिब्ला बिथांमोननि थाखाय सफैदों मोजां खौरां। 2021 बोसोरनि एनइएटि एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारिया जागायबाय। नोंथांमोना दिनैनिफ्राय थामहिनबा 13 जुलाइनिफ्राय बेखौ एनइएटिनि अफिसियेल वेबसाइटआव नङाब्ला www.net.nta.nic.in आव थांनानै नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेनि जि एन्ट्रेन्स एग्जाम, बे एग्जामा जागोन फैगौ 12 सेप्तेम्बर 2021। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।